बायोफ्लक फिश फार्मिं आथिखालाव गोनोखो आदबजों ना फिसिनाय खान्थि बिनि सायाव के प्रडाक्शन बर' रादाबा दिनै नोंथांमोनजों दिन्थिनो लादों नैबे ना फिसिनाय फिसा नाथाय सोमोथाव टेंकि फुख्रि। दानिया फैदो इजराइल आदबजों बायोफ्लक फिश फार्मिंनि सायाव सुंद' बिजिरथि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला ओनसोलनि सासे दावगालु सेंग्रा जिउ खुंनाय राहायाव डिजाइन इन्जिनियार बिथां धर्मेन्द्र बनिया बिथाङा एसेल' जायगायावनो ना फिसिनो हानाय गोनोखो आदबनि बायोफ्लक फिश फार्मिं फसंना ना फिसिदों गोबां जाथोनि ना। नैबे बिथां बनियानि ना फिसिनाय फार्म नायगिरि नोंथांमोन बे आदबजों ना फिसिना गावनि जिउ खुंनायनि राहा लामाखौ दाना लानो हायो। बे बायोफ्लक फिश फार्मिंखौ बिथां सिखार फुनाय सासे जिउ राहायाव इन्जिनियार बिथां धर्मेन्द्र बनिया बेखौ जागायजेनदों बे टंला एरियायाव। आरो बे टंला एरियायाव जागायजेननानै बिथाङा गासै साखाथियाव थानाय आरो आसामावनो बिथाङा माखासे ट्रेनिं होनानै माबायदि ना फिसिनांगौ बेखौ बिथाङा मा खालामदों ट्रेनिं होनानै फोरोंदों। दा बेयावहाय आं बिथांखौ दिनै लोगो मोनाखिसै आंनि स्टुडिय'आव। दा बिथाङा बिथांनि बिथाङा माबायदि बे आदबखौ ना फिसिदों बेनि बागै बिथां बिफाया जोंनियाव एसे दिन्थिनाय आरो बे दिन्थिनायखौनो आङो स्क्रिनाव होनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आंनि बे चेनेलनि गेजेरजों। दा ओंखायनो आं बुंदों गासै रायजो राजाफ्रा बेखौ नायनानै जाहाथे बेबायदि आदबखौ खालामनानै नाखौ फिसिना गावनो जिउ खुंनायनि राहाखौ दिहुनना लायो बेखौ आं खावलायदों। बेनो नैबे बिथांनि ইয়াতে আপোনাৰ 3 কুইণ্টেললৈ মাছ উৎপাদন কৰিব পাৰে। এইটো 3 কুইণ্টেল ধৰে ন? এটা টেংকিত 3 কুইণ্টেল। এতিয়া বৰ্তমান কি কি মাছ দিছে? এটা টেংকিত আছে অনলি ভিয়েটনাম কয়, অৰ্থাৎ হাইব্ৰিড নহয়, আৰু এটাত আছে ভিয়েটনাম কয়, শিঙি মাগুৰ, কমন কাৰ্প, অলপ জাপানী আছে। কিমান খৰচা হয় ইয়াতে? ডেইলি এতিয়া দিন ছুটি ওৱান টাইম দানা দিলে হয়। ওৱান টাইম দানা দিলে হয় না? ইয়াতে দানাটো উৎপাদন ইহঁতৰ খাদ্যটো ইয়াতে উৎপাদন হয়। ইয়াতে মাছখিনি কিমান ডাঙৰ হৈছে বৰ্তমান? বৰ্তমান এটা টেংকিত ভিয়েটনাম কয়, এটা কয় মাছৰ ওজন আপোনাৰ 110-20 গ্ৰাম এনেকুৱা হৈছে। এইটোত কি কি মাছ আছে বুলি ক'লে আপুনি? এইটো ভিয়েটনাম কয়, শিঙি মাগুৰ, কমন কাৰ্প, অলপ জাপানীও আছে। গোটেই মিক্স দিছে নহয় জানো ইয়াতে? 5টামান মিছাল আছে। অকণমান দানা দিয়কচোন চাই লওঁ। বৰ্তমান কিমান ডাঙৰ হৈছে এইটো? বৰ্তমান ভিয়েটনাম কয় এটাত 120-30 গ্ৰামলৈকে আছে, কিন্তু 9টা-10টা হ'ব। হয়। বৰ্তমান বিক্ৰীৰ কাৰণে একো এতিয়ালৈ বিক্ৰী কৰা হোৱা নাই না? এইটো বিক্ৰী কৰিব পৰা হৈছে। বিক্ৰী আমি কৰিম বুলি এনেকুৱা ভাৱ এটা আছে, আৰু 2 মাহ পিছত বিক্ৰী কৰিলে অলপ মূল্যটো বেছি পাম এনেকুৱা আশাৰে আমি বাট চাই আছোঁ। এনে কিমান মান হ'ব এটাত বৰ্তমান? এটা 1.5 কুইণ্টেল আহিব পাৰে, হয়তো আপো হ'ব পাৰে। নহয়, এটা মাছত কিমান মান হ'ব এতিয়া? এটা ভিয়েটনাম কয়টো 110-20 গ্ৰাম হ'ব। मोजांखौनो मोनदों जोबोद गोसोबो जादों दा मिथिनानै जेनेबा खोब मोनसे फिसा जायगायावनो जोङो माने गावनि जि थांनानै थानाय मोनसे राहा लामा बेखौ जोङो किसु जेनेबा जों बायदि खामानियाव नङा होमबा गावनि मा होनगोन बेखौ राहा लामा सुफुंना लानो हागोन आरो। आচ্ছা बिथां जोंनिनो सासे फोरोंगिरि दंफैयो बेवहाय बे ना गोनोखो आदबजों जितु ना फिसिदों बेखौ नायनो थाखाय नोंथाङा बे ना फिसिनायनि आदब जितु गोनोखो आदब बे गोनोखो आदबजों ना फिसिनायनि जितु आदब बेखौ खुङोब्ला बेखौ जुदि खालामोब्ला जोंनि गेजेराव जायफ्रा माने ओरैनो गोग्लैसोना थानाय सेंग्राफोर बिथांमोना माबा मुलाम्फा जागोन होनना सानो नामा नोंथाङा? नंगौ, बे खोथाया दिनै बेयाव नुनाय लोगो लोगो आङो मोनसे गोसोआव गावखौनो जोबोद गाबखांनाय मोनदों।
जायनि जाहोनाव दिनैनि बे जोंनि हादराव जिहेतु सरकारा जेबो रोखोमनि साख्रि बाख्रिनि बेबस्था खालामना होनो हायाखै गोबां हाजार हाजार सुबुं हिनजावसा हौवासाफोरा गोबां शिक्षा दीक्षा लानानै ओरैनो गोलैनानै दङ बिथांमोन बे गथ'फोरा जुदि बेफोरबायदि ना फिसिनायनि राहाजों जुदि खालामोब्ला बेफोर राहाखौ लायोब्ला निश्चय बिथांमोना दिनै सरकारनि सायाव माखासे साख्रि बाख्रिखौ सोनारबाय थानो नांनाय नङा बेयावनो साख्रिनिख्रुइ बांसिन मुलाम्फा जागोन आरो जिउ संसार दानायाव बिथांमोना गोरलै जागोन होननानै आङो